Hai, halo. Good morning, fast practice थांदों ओंखारबाय जोंहा नै morning, good morning नै जोंनि बिल्डिंखौ एसे देखायनो र' बिल्डिं जालायबावोसो जाजोबथारबाय बेयाव आब' जुरिमोन थायो आब' ओमफ्राय जोङो दा थांगोन हाजो सानिफ्राय गाहायाव भगबान हाजो दरसेनि थिखिनि सायावसो जोंना न'आनो नै बिल्डिंफोरखौ नुहुरलाजोबखायो गाहायाव देखायदो र' ओइ मामु र' नायदो जोंना फुंनि भिउआ हाजोआव थानायनिबो एसे मुलाम्फा साइजबो नुयो जायगाफोरखौलाय नै ओइ लासै लासैलै अबावबा सेन्देलफ्रानो जलांलाजोबगोनसो जि गोजौ थिखिनिखालै पाक्का लामा बानायनायखाय सिनायाखै आदार्सफोरा नै ओंखारलायबाय जोंहा थांसै मोजां गानदोंसै दानाबा हाजोआव गाखोलाय ओंखारलाय जोंना गुदुं जाखायोलै गुदुं जाखागोन दाहाय फैनायाथ' सानथामावनो एलएसि प्रेक्टिसावनो कल खेब जाखाबाय आरो 6 दिन सानबा सेस जाखागोन दा ओरैबायदि थिया लामा पाकायाव सिनायबावासो ओरैबायदि थियाखा नङाबा हाजो दरसे गोजौआवसोखा न'आनो फिल्डसिम थांनो लाबोबायानो सुरुसाजाय स्टेडियामसिम थांसिगोन दा जा मेदाममोन सारमोन गान्दाया फैबायलै बासनिफ्राय ओंखारनानै थाबायबायलै फिर जाहांबाय आयै गिलायलांबायसो आङो दुगदुं दांदां गिलायलांबायसो एसे सानसेनि उनाव लोगो मोनलायफिनबाय नै अबस्था गैला खामख्रेब माबा ओंखाम उखैनानै सान्दुं खामनानै 12 बाजियाव लाइन बाय लाइन हाबलांगासिनो दाना ओंखाम होखाबायानो जोंना दायो फिल्ड सिङाव थांगासिनो आया साबदला बायबायसो मानसिफोरा मारै गाखोलांगासिनो सासे गोसोम जाबाय ना मोनसे अबस्था गैयि हारारा कालार गैयि नुदां गावखौनो गाव आंखौ कालार गैयि नुदो ने आर'नाइखौबो नुदोबा गोसोम होफादों अबस्था गैला इमान गोसोम जाबाय 8, 7, 6, 5, 4,
3, 2, 1 अभी तक पहुंचा नहीं जल्दी आओ नेक्स्ट टाइम से पूरा टाइमिंग पे अंदर आना है सब लोग रेडी हो जाओ लाइन मास्टर्स लाइन चेक करें दायो जोंना प्रेक्टिस खनसेल' मोसानो मोनदों इयावनो सोरबा सोरबा गोलैबाय सोरबा सोरबा खर' गिदिंबाय ओंखाम मोजां मथे मोनजायाखैना थांनाय हराव 12थायावसो मोनजादों ओमफ्राय दा जोङो जल्दि खाना खाके 2:30आव जइन जाफिननांगौ दा चलो दायो लान्च ब्रेक होदो थांगासिनो नै जाग्रायाव आहा सिगां फैग्रोना जाग्रोनानै भिडिअ लालाबाय थाबाय आंने सिगांग्रो जाखांना गलाघाटनि मानसि नागिरबाय थादों आङो बिसोरो ओंखाम जानो लायनो जानाय मानि दहाय फुङाव आरज गाबखांबाय नै मोजां नुदों बे फिसाखौ नोंसो नाय मोननांबाय Akal sang nengke. Emang kesana mau? Ini videoไปถ่ายเด้อนี่แหละที่จะไปเลยนายเดิมมูติปัตลิเซอร์สเลยบ้านเออริโลเลยพี่ดอยเอาละครับเอาละครับนี่ไปไหนไปจังเลยอันนี้สั่งอะไรกันเด้ออุเรียนขับเนี่ยมันก็ไปถึงนั่นน่ะนั่นเป็นเหล็กซึ่งกำลังใช้ชีวิตGolaghатni मानसिफ्रा एथ' वाइसा नुवाखैनो मोखांफोरखौनो सासे नायदों र' दासो नुदो हाय हाय इसिनिल' आं नुवाखैमोन औ नै सेन्देला लाइन जानो खारगोन लाइन ओइ बोरोलाय फेरगावा ओइ मोनबायलै
Hi guys, hello. Ready? Siri-siri lah kan, Ra. आ जाओ बाहर opposite running Abozuri. Dayo serba fैयोनो जों नेगासिनो जिरायनाया जिरायदों प्रेक्टिस लानाया लादों जोंना जाखाबाय बायदि मोननायखाय दसे जिरायबायलै जोङो बेसेबा गोबाव लाइन जानानै ओंखामखौ मोनजाबाय ओमफ्राय दायो नै जोंनि बास मोनसेनिया मेडामफोरजोंमोन नालाय ओमफ्राय मेडामफोरजों दायो जमा जालायबाय मालाय आब'जुरिनि फलोवार्सफोर होनगोन ना फेनफोर सेल्फि लागासिनो औ गैला गोसोम सोम सान्दुं खामनानै प्रेक्टिस जोबनानै दायो माले मोखाङानो नायथारजाला इमान गोसोम जाबायलै आयौ जोमैया गैयालै बहा थाखो आंखौ फन हरदोंमोन ना मानसिया बा मौ थांखो ओंखाम जानो लाइन जानायनि जाम नायनो ना ओंखामखौ खिजानि गाबोनसो मोनजागोनदां ज' जादो जेथिं थांनांला खनसे आब'नि फेन ओंखारदों मालाय ओ सर भेज दिया हेलो भेज दिया सर पावर बैंक लोगो लायो कम दामी ओंखाम जाखांना रुमसिम थांगासिनो मेडामफ्रा एक घन्टा आधा घन्टा नागिरनानैसो मोनो सयथिबो नै आन्दायलायगासिनो गावबागाव टिम जोंहा ग्रोब मेडाममोनजों थानायखाय आन्दाया